मोजां मोनदों ओमफ्राय बिदिनो मोजां गेलेगासिनो दं आरो गासिबो टीमानो ओमफ्राय जोंनि अपोजिट टीमाबो ट्राइ खालामगासिनो दङ मोजां मोनदों नुनानै ओमफ्राय नैबेयाव नायग्राफोरनि थाखाय सुबिदाखौ माबायदि मोनदों नायग्राफोरनि थाखायथ' मानसिफ्राथ' बुरजा जादों ओमफ्राय जायगाफ्राबो माने खावसे थैया गसंबाय आरो ओमफ्राय थेवबो नायनो इन्टारेस्ट मोनदों आरो मानसिफ्रा गेलेनाया माबायदि जादों होनदों आं माने एबारसो बुंनो मोनदों हाफनि उनाव दासिम मोनदों চাই পেলাই আমাৰ বিটিআৰ যিটো আগবাঢ়ি আছে সেইটো কাৰণে আৰু বেছি ভাল লাগিছে সিহঁত অপজিট যিটো খেলাড়ীবিলাক আছে সিহঁতৰ ট্ৰাইক আছে নিজৰ ফালৰ পৰা বহুত ভাল কৰি আছে কিন্তু আমাৰতো আৰু বেছি ভাল লাগি আছে যিটো বিটিআৰ উইনাৰ হৈ আছে সেইটো অলপ ভাল লাগিছে হয়তো फैनानै जोबोर मोजां मोनदों लैहोर लैहोर मानसिफोर फैदों ओंखायनो जोबोर मोजां मोनदों आरो इन्टारेस्ट मोनदों नायबाय थानो लुबैदों आं बासुगावनिफ्राय औ खेलाखौ लानानै मा बुंदों खेलाखौ लानानै आंनि मथेबा माने नेक्स्ट बोसोरावबो जाहाथे जोंनि एलेकायावनो जाजोबो बेफोरबायदि खेलाफ्रा माने फैबाय थानाय समाव जोंनि इयुनफ्रा जाहाथे सोलोङो बल गेलेनो थाखाय गोग्गाथाव जायो बिनि थाखाय आङो माने जोंनि एरियायावनो बिटिआरआवनो गोबां खेला लानानै बायदिसिना हाबाफारि लानानै आयदा लानानै जाहाथे बल खेला बेफोरबायदि खेला होयो बेखौ आं बुंनो सानो आरो गेलेनायाव जाखिनि सुबिदा रायजोनि थाखाय जिरायनाय माने माबायदि मोनदों जिरायनायफ्राथ' होदोंमोन दङ गेलारि सेलारि बानायदों बायदिसिना सिगांनिबो दंखायो थेवबो नाथाय जायगाया थोआखै आरो बयबो गसंनानै नायदों होंगो दोंगो आथिं गालायनाय जायगा मोनाखै आरो थारमाने अनेक मानसिफोर फैदों थारमाने नेक्स्टआव जाहाथे बिनिफ्राय बांसिन जायो आरो जायगाफोरखौ एरियाखौ जाहाथे फुवारो पाब्लिकफोरनि थाखाय जायगा नायग्राफोरखौ एसे मोजांसिन बानायो बेखौ आं खावलायनो सानो आरो बयनिबो थाखाय नङा मोजां मोनदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो जादों जोंबो बे एलेकानि मानसिखा नङा होमबा খেলটো ভালে লাগিছে ধুনীয়া হৈছে খেলা এতিয়ালৈকে আমাৰ বিটিআৰে 6 গলত আগবাঢ়ি আছে এইটো এনে ভাল হৈছে চৰকাৰে এনেকুৱা ISPL খেল আয়োজন কৰিছে কি ক'ব এইটো উদ্যোগ ভাল উদ্যোগ লৈছে এইটো এনেকুৱা উদ্যোগ লৈ থাকিলে আমাৰ অসমৰ কাৰণে বহুত ভাল হ'ব আৰু কি এইটো চাবৰ কাৰণে কেপাচিটিটো কেনেকুৱা চাবৰ কেপাচিটি মানুহটো অত্যধিক হৈছে বহুত মানুহ হৈছে এতিয়া যিখিনি মানুহৰ কেপাচিটি আছে এইখিনিতো বহিব লগা ঠাই নাই ষ্টেডিয়ামটো এনেকুৱা পূৰা ঠিক হোৱা নাই ষ্টেডিয়াম হ'লে এনে খেল ধুনীয়া হৈছে চাবলৈ ভাল হৈছে बिटिआरआ जोंना सिलिगुरियाव होनानै दङ दा सानफ्राव जोंना सानजौआव फैबाय थानाय समाव मथा-मथि जेनेबा प्रत्येक बोसोरावनो बेबायदि खुंबाय थादों बिटिआर सरकारा जाहाथे बेबायदि ISPL खुंनायनि गेजेरजों जाहाथे इयुन जोलैयाबो जाहाथे आवगायलांनो हायो बेनो आरोखि नायनायनि सुबिदाखौ माबायदि मोनदों नायनायनि सुबिदायाथ' मथा-मथि दा बुंनो थाङोबा गेलारिनि बेबस्थाया माने एसे नांबावगौ बादि नुयो आरोखि मानो होनोबा नै दा गेलारियाव थाग्राफ्राबो ओरै गसंथेला जोबनाय मानाय नुहुरा बेफोरबायदि अबस्था आरोखि मथा-मथि एसे इमप्रुभ खालामबावनांगौ गेलारिनि बेबस्थाखौ बेखौनो आं खावलायो आरोखि